खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिआरआव हेन्डलुम दारिमिना जौगा थाखोनि इसान रानना होदों। बिटिआरआव आखाइ इसान सेक्टरखौ जौगाहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव राहा लानानै मानगोनां मावफुं सोद्रोमा इएम डक्टर धनन्जय बसुमतारिया बिजनी जिल्लानि सा 48 मुलाम्फा मोनग्रा सि दाग्राफोरनो जेक्वार्ड मेसिन आरो एक्सेसरिजजों सुजाबनाय प्लाइ सटल फ्रेम लुम्स राननानै होयो। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTCनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफानजों खुंजानाय राननाय फोरबोआव TCLCCनि मासिगिरि मानगोनां MCLA श्री प्रदीप बायन, गागि बिफानगिरि मावख'गिरिफोर आरो गुबुन मानगोनां आलासिफोरजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफोरा नुजाथिदोंमोन। बे फालिथायाव डक्टर बसुमतारिया सि दाग्राफोरनि थाखाय अरायथा जिउ राहाखौ रोखा खालामनो आरो ओनसोलनि धोनि हारिमुआरि उनमोनथाइखौ जौगाहोनो थाखाय दोरोङारि आखाइ इसान हुदाफोरखौ गोदान मुगायारि खालामनायनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। बिथाङा मिजिंथिदोंमोन दि गोदान आगजुफोरा दिहुनथाइ आरो गुनखौ बांहोगोन, जायजों सि दाग्राफोरा गिदिर हाथाइफोराव बादायलायनो हागोन। बे हाबाफारिया बांसिन रांखान्थियारि जौगानायनि थाखाय गोदान आदबफोरखौ खौसे खालामनायजों लोगोसे आखाइ इसान हारिखौ गोहो होनो आरो दोरोङारि शिल्पखौ संरैखा खालामनो BTCनि रादायखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ बिजाब हारिमुखौ जौगाहोनो थाखाय 2025 मायथाइखौ फरायनायनि बोसोर महरै फोसावदों। गुबैयै लाइमोनफोरनि गेजेराव फरायनायनि हारिमुखौ जौगाहोनो थाखाय आसाम केबिनेटआ 2025 मायथाइखौ फरायनायनि बोसोर महरै फालिनो गनायथि होदों। बे हाबाफारिनि थांखिया बिजाब फरायनाय हुदाखौ थुलुंगा होनाय आरो सुबुंफोरखौ मेलेमारि जौगानाय आरो गावारि जौगानायाव नांथाब होनाय। फरायनायनि बोसोरनि सिङाव गाहाय हाबाफारिफोरा जादों खानापारायाव आसाम बिजाब मेला। बे फालिथायनि बाहागो महरै आसाम बिजाब मेलाखौ खानापारायाव खुंनाय जागोन, जाय रायजो नाङैनो बिजाब मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोरलैयै सौहैनो थाखाय बे थावनियाव बेनि गिबि हाबाफारिखौ दिन्थिगोन। बे हाबाफारिया फरायगिरिफोर, लिरगिरिफोर, सेबखांगिरिफोर आरो थुनलाइयारि सुबुंफोरखौ गोसो बोनो हागोन होनना मिजिंथिनाय जादों, जाय सुबुंफोरखौ फरायनायनि गोजोननायखौ बांहोगोन आरो सुबुंफोरखौ थुनलाइजों फोनांजाबगोन। नैथियाव दङ जिल्ला थाखोनि बिजाब मेलाफोर। बे हाबाफारिखौ आसामनि खना-खनलायाव सौहैहोनो थाखाय बोसोरनाङैनो गासैबो जिल्लायाव बिजाब मेलाफोर खुंनाय जागोन। बे मेलाफोरा सुबुंफोरनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोर आरो थुनलाइयारि हाबाफोरखौ नागिरनो थाखाय मोनसे जौसां महरै खामानि मावगोन, जाय बिसोरखौ फरायनायखौ मोनसे खान्थियारि हुदा खालामनो थुलुंगा होगोन होनना खौरांआव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ चिराङाव सुबुं बानायग्रा बिफाननि PMGSY नि सायाव सांग्रांथि बादा खुंदों। चिरां जिल्ला सुबुं बानायग्रा बिफाननि बानजायनायाव मंगलबाराव रनसायधामआव प्रधान मन्त्रि ग्रामीण सड़क योजना बिथांखिनि सायाव मोनसे सांग्रांथि बादा खुंफुंनाय जायो। प्रधान मन्त्रि ग्रामीण सड़क योजना बिथांखिखौ बै समनि गाहाय मन्त्रि अटल बिहारी वाजपेयीआ 25 दिसेम्बर 2000 मायथाइयाव गामियारि ओनसोलाव गोथां लामाफोरखौ गोरलै खालामनाय आरो बेफोरखौ नोगोर आरो हादोरनि गाहाय लामानि लामाफोरजों फोनांजाबनायनि थांखिजों जागायजेन्दोंमोन। बासुगाव, रनसायधाम, गयबारिजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनि सुबुंफोरनि नुजाथिनायाव खुंनाय बे सांग्रांथि बादायाव थांनाय समफोराव चिरां जिल्लायाव प्रधान मन्त्रि ग्रामीण सड़क योजना बिथांखिनि सिङाव मोनसे मोजां थाखोनि पाक्का लामा बानायनायनि उनाव आसाम बिफाननि बिफानआ जिल्लानि गामियारि ओनसोलनि फरायसाफोरखौ आबादारिफोर, सरासनस्रा रायजो राजाफोरनो मुलाम्फा होदों। 2001 मायथाइनिफ्राय 2024 मायथाइसिम प्रधान मन्त्रि ग्रामीण सड़क योजनानि सिङाव चिरां जिल्लायाव 638 किल'मिटार लामानि 45 पाक्का दालां लुनाय जादों। चिरां जिल्लायाव गं 57 गामिफोरा दासिमबो प्रधान मन्त्रि ग्रामीण सड़क लामा योजनाजों फोनांजाबनाय आरो 2025 मायथाइयाव जागायनो गोनां प्रधान मन्त्रि ग्रामीण सड़क र'ड योजनानि ब्रैथि खोन्दोखौ मावफुंनानै जिल्लानि गुबुन बाहागो गामिफोरखौ सोफादेरनाय जागोन। समान महरै बेंटल महकुमानि इन्जिनियार जयप्रकाश मुसाहारिया मेलाव नुजाथिनाय सुबुंफोरजों सावरायलायो। मुंदांखा समाज सिबियारि सनिराम बसुमतारी आरो खौरांगिरि जयन्त बसुमतारीजों लोगोसे गोबां सुबुंफोरा सुबुंफोरनि जानानै सांग्रांथि बादायाव गावसोरनि बिबुंथियाव बायदि रोखोमनि सोंलु दैखांदोंमोन।
ब्रैथि खौराङाव दङ सीमा बारनो नाजानायाव सा 16 बांलादेशी नोगोरारिफोरखौ पुलिसा हमदों। आसाम पुलिसा सनिबाराव भारत बांलादेश सीमाखौ मोनथाय गैयै बारहोनायनि थाखाय सा 7 हौवाफोर, सा 4 हिन्जावफोर आरो सा 5 गथ'साफोरजों लोगोसे सा 16 सुबुंफोरखौ हमदोंमोन। बेखौ अजद होनाय जादोंमोन दि बिसोरो खोला सालमारायाव बेंगलरनिफ्राय गुवाहाटी जानानै मानकासारसिम दावबायदोंमोन। पुलिसजों सोंनायनि उनाव हमजानाय सुबुंफोरा बांलादेशी नोगोरारि होनना सिमान जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ मोहम्मद मेहदी हासन, चांद मिया, रुमाना आकर, मोहम्मद रिजवान हावलदार, जमाल शेख, बिउटी बेगम, मुन्नी बेगम, नुसरत जाहान, रुस्तम शेख, रुबेल कुरैशी आरो सा 5 गथ'फोर होनना सिनायथि होदों। सन्देह गोनां सुबुंफोरखौ बांलादेशआव दैथायहरफिननो थाखाय बिबानगिरिफोरा बिखान्थिखौ जागायजेनबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ आसाम पुलिस थिसननायनि थाखाय लिरनाय आनजादा 5 जानुवारियाव जागोन। रायजो थाखोनि पुलिस थिसनथाय बर्डआ फोसावदों दि आसाम पुलिसनि गुबुन गुबुन मासिफोरनि थाखाय लिरनाय आनजादा 5 जानुवारि 2025 खालि जागोन। बे आनजादखौ आसाम पुलिसाव साब इन्सपेक्टर इउबिनि 144 मासि, आसाम कामान्ड' बेटेलियननि थाखाय साब इन्सपेक्टर एबिनि 51 मासि, एपिआरअ'आव साब इन्सपेक्टर अफ पुलिस कमिउनिकेशननि 7 मासि आरो डिजिसिडि आरो सिजिएससि आसामनि सिङाव लेङाइ-लेङाइ सामलायगिरि, नोगोरारि रैखाथि जुनियरनि 1 मासिनि थाखाय खुंनाय जागोन। आर'ज गाबगिरिफोरा आनजाद हलाव हाबनो थाखाय एडमिट कार्डनि सेबखांनाय कपिजों लोगोसे सोरखारजों होजानाय सावगारि सिनायथि बिलाइ जेरै आधार कार्ड, पान कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स एबा भटार आइडि लानांगोन। 6थि खौराङाव दङ आबादारिफोरखौ 2024 निफ्राय 25 मायथाइनि थाखाय पिएमएफबिवाइनि सिङाव रबि आबादफोरखौ रैखाथि होनो खावलायदों। हादोरनाङैनो आबादारिफोरखौ 2024 निफ्राय 25 मायथाइनि रबि बोथोरनि समाव गावसोरनि आबादफोरखौ रैखाथि होनो थाखाय प्रधान मन्त्रि फसल बीमा योजनानि मुलाम्फा लानो थाखाय थुलुंगा होनाय जादों। बे सोरखारनि हाबाफारिया दैबाना, रानस्राव एबा एम्फौ-एनलाफोर बायदि मिथिंगायारि खैफोदनि जाहोनाव आबादनि खहा जायोब्ला राङारि खहा सुफुंनानै आबादारिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रैखाथि नेट होयो। पिएमएफबिवाइनि सिङाव बीमाखौ रैखा खालामनानै आबादारिफोरा सानथावै बोथोर आरो गुबुन सानथावै खैफोदफोरजों सोमोन्दो थानाय खैफोदफोरखौ बाङाइ खालामनो हायो। मावख'गिरिफोरा बे बिथांखिनिफ्राय मुलाम्फा मोननो थाखाय थि समाव रेबथुमनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदों। आबादारिफोरखौ स्क्रिनआव होनाय थिखानाय समनि सिगां मुं थिसननाय बिखान्थिखौ फोजोबनो खावलायनाय जायो, जाहाथे बिसोरनि आबादफोरा गासै बोथोराव रैखाथि मोनो। रेबथुमनाय बिखान्थि आरो जोबथा समखौ लाफानानै बिथांखिनि सोमोन्दै आरोबाव गुदि खिथानि थाखाय आबादारिफोरखौ गावसोरनि खाथिनि आबाद मावख'जों सोमोन्दो लाखिनो एबा मावख'आरि पिएमएफबिवाइ वेबसाइटआव थांनो बोसोन होनाय जायो। गावनि जिउ राहा आरो आबादफोरखौ रैखाथि होनो बे खाबुखौ दाखोमा। मोनसे जिंगा गैयै रबि बोथोरनि थाखाय पिएमएफबिवाइनि सिङाव दानो रेबथुम। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।